Halo guys men, nilai godan video toblabla nih mutanga kado buku sakar. So ini football match opening dengar na Nauherwaha mane March ni nama hunai be tournamenta ini opening tahu beker naik namna naik lamprade जोंनि बर' माहारिया फुटबलखौ माबायदि मोजां मोनो दिना नोंथांमोना माबायदि सापर्ट खालामो माबायदि नायो मानसिफ्रा नायलांबाय थादो आरोना थांगासिनो आं दं नै नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना बयबो थांगासिनो दं आं नै चलो नै गासिमोन बेयावनो जागोन आरोना खेलाया दायो नै चाकाचाक बरियाहाय मोसाग्राफोरा नै रेडि जाना थाखाबाय गानफब जोमफब बर' हारिनि सिख्लाफोरा नायनोसै मादि जायो खेलाया ना साबायखर थाबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथांखौ गावनि बिबुंथिखौ लाखिनो गुरै खावलायबाय बिथिंसो बिलाय फुटबल मैच नायग्रा नै फुटबल ओपनिंग दिनै नै नायग्राफ्रा नै नायग्राफ्रा बे हाखुमा सुदों ग्लास फिसायावनो नाबा मोखांखौ नुखादों नै खुसेर बिदिबो लोंगासिनो लागा
Gejerak sudah. Kau lihat apa? Hede sari baro gejerak sudah. Baca ini. Gejerak sudah. Nggak apa-apa kita tanya. Lihat. Menuju kamera bazar. Oh, ya jauh. Iya, itu salah. Kali bagan ni, sebab kita terlendang ini. Kami apply apa? Ayo, kenapa Nih, musuh kau rifra. Boleh bar. Go. Draw जाबाय बयलार गोदाग्राया गोदागासिनो आरो नै मासेबाव लागा जाहैनोसै बयलार बेदरदों नै सानाबो हाबथारसिगोन बारा गैला बेलेग जादों नै बा खतरनाक नुसारदों डेन्जार आरो बल खेलाखौबो लाबायब्रा बल खेलानिफ्रायनो फैखानायालाय लागाव दिलीप कुमारनि बेदर गोदानायखौ दिनै जाहैनोसै बल खेला नायनानै फैबाय आरो ना द्र' जाबाय आं थाजोबासै हाफ टाइमसिमल' नायनानै फैबाय आरो ना न'आव बेदर बिहरनायमोन संनो एसे गोबाव जागोन होननानै आं थाबनो फैग्रोबाय न'आव थांगासिनो दं नै सानाबो माबायदि जागासिनो दं दायो हाबसिगोन आरो ना साना नै न'आव थांगासिनो आं जेरावबो फुरलाला बोरैबा जादों आरो खुसिनो खतरनाक जादों आरो ना बेबादि जादों नै बोथोरा दायो लागाव माबादि नुदों नायलाय माबादि नुदों बोथोरखौ डेन्जार नुदों सानखौ ना बयलार दङ आलु लागावबाय जालायनोसै